যতন সারি কাহাম जों दिनै जोंनि जिल्ला ब्लक कमिटि থেকে बेलायखे खा खामानि जरा जोंनि YTF वारियर जे थांनाय घटना जिल्ला बिसिङावमानि जों मुसुगबो अमो सलिउसन ससाइटि टिका उन्थो ससाइटि बसै अमनो सल्व खाय रमैया जों ससाइटिनि जोंनि बर'नो टबजा एफोर उंगिया जोंनि कोड सखा जोंनि कोड जोंनि जत अमो नांमानि থেকে सालायबो कोड तलामा परे जोंनि जों बनो बिल टबमैया जोंनि हायनि बाङै जोंनि YTF जोंनि त्रिपुरामथा जोंनि बुमाबद जत नांजाखा जोंनि जिल्लाव अमहाय आनफेयर मिन जे जोंनि बर'नो रङै चवानि जों जाजागिया हायनि बाङै जों लेखे खा खामजा जोंनि बर'नो रं चवानि बाङै हायनि बाङै जों बुसकान indefinite যতদিন তিনি তাকুক হিরেন জমা কেন হিয়গিয়া সাত তিনি কিংবা টোটাল ব্লক जों बन खायनाय ও बननि सापर्टो जोंनि जत उइंस सापर्ट खायबो এবং जोंनि साधारन बर'फ्रावबो शान्ति शृंखला जोंनि एरियाव नारागानि बाङै जतनो मुसुगमानि बिसिं तै जोंनि त्रिपुरा मथा बुबाग्रानि वारियर सक जों मुसुगुजे जोंनि बर'फ्राव अमहायखे आनफेयर मिनथि एरेस्ट खायबै आननेसेसारि केसो बर'नो सवानि बा बर'नो सिक्रिवानि अमहायखे तांथो हायनि बाङै जों जतदिन जोंनि बर' गियगिया सात जों जोंनि जिल्लाव no movement total bond only necessary certainties out of block or out of bond যেমন চিনি patient essential service অমহাইনো जों नारगैनो जों অনির্দিষ্ট কারণের জন্য जों बन जों दाखल खालामो।